তিনি যিনি এডিসি হাপাংনি চিফ এক্সিকিউটিভ তাই এক্সিকিউটিভ মেম্বার যারা চংজাंनाय रक बेलायनो borok tangkrak mane tangnai borok asakayo borokni naikolmani bisingtwi bwskangni salo chini tipra sarokni बेलायनो samung wngnai tai aboni সাথে সাথে যে চিনি নাহারমুং চিনি যে চবা তংমানি थांनाय 10, 15, 20 বছর যে চবা খাইজাকা आ চবানি বাগै बाहायनो যারা ইএমনিয়া যারা पार्टी नेतृत्व तंनाय जों बाहायनो चिनि जे पारिसा जों आबोनि बागै चबा खालायनाय जे चिनि दाबि आदा इंडिया सा बुबाग्रा तो त्रिपुरा मथन चेयरमैन एक्चुअली बुबाग्रा तिनी सीएम इंगियां मानति बो आचु थाइना नायां मानति गोबां बरन गोबां कक्सौ फियाबा बुबाग्रानि नाहार मुंखा बो सीएम नि चेयारिया कुर्सिया बोनि नाहार मुंखा दिपारासना बाहायके मोथाङै मानाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड बाहायके माननाय अबश्य बुनि नाहारमुं शुधु बुनि सिमिया अब सारा त्रिपुरानि त्रिपुरासानि नाहारमुं एवं आं साक बायथां आं बाहायनो त्रिपुरालेण्डनि चबा खालायनो तिनि असुक जरा फाय सक बायखा गाजे जिनि नाहारमुं न जों कोनो दिन स्लिप उङैमाया एवं बुबाग्रानि नाहारमुं बहायनो कोनो दिन ब स्लिप खाया गाजे जिनि नाहारमुं फिक्स जिनि आइडियोलॉजी फिक्स ग्रेटर त्रिपुरालेण्ड माय आसाक जिनि चबा तंनाय सीएम ईएम नि पोस्ट आबो कतरिया दफानि बागै सामुं तांना नांनाय आव ईएम सीएम जतन नांगौ फियाबा जे आसल चिनि जे मूल दाबि दंमानि आबोनो आदाय खानाय बागै बाहायनो चिनि नेतृत्व नाय तांना नांनाय काजे चिनि बुबाग्रा सिमिसा नेतृत्व रैमानाय आबोनि बागै बतिनि सीएम नि सिटनो नाय हामबाय।